बे समाव आं दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे पासनय दैसायाव अरांनि सिङाव गोलैयो बियो। दा जों नुबाय थादोंमोन थांनाय शुक्रबारनिफ्रायनो डिम्बिसार मोसाहारिनि एनकाउन्टार जानायखौ आरो बेजों लोगोसे जों खोनानो मोननाय फेक एनकाउन्टार होननानै जाय बिथाङा एनकाउन्टार खालामजादों बे बिथांनि मुङा जाबाय डिम्बिसार मोसाहारि आरो बेजों लोगोसे नंखाय ओरैनो किनाराम बर'खौसो थैबाय होननानै बिथांमोना फोरमायदोंमोन, नाथाय जों बुजिनो मोन्दों बै बिथां थैनाया डिम्बिसार मोसाहारिनि। दा बिनि न'खरनि गासैबो बिथांमोना फैनानै सुनिबारनिफ्रायनो बिसोर नांथाबदों। गोबां बिदिनो पुलिस प्रशासननिफ्राय बेबायदिनो गावसिनि डेड बडिखौ लांफिननो थाखाय आरो बिसोरो नियाय नागिरबाय थादों। आं बेजों लोगोसे खावलायो केमेरा पार्सनजों बेसेबां मानसि लोब लोब फैनानै नैबे गोथै सह'खौ बोखानायखौ नायनो फैनो थाखाय आं गासैखौबो देखायनो थाखाय आङो खावलायो केमेरा पार्सनखौ फारि फारि देखायनो थाखाय जेसेबां मानसि लोब लोब फैदों खाथि खाला मानसिफ्रा फैनानै बेयावहाय गोबां ज' जाफैदों। बिदिनो दा जों नुनो मोनबाय थांनाय शुक्रबारनिफ्रायनो बेबायदि जाथाया जाबाय थानायखौ हायो। दा बिदिनो गोबां मानसिफ्रा फैनानै बेयावहाय दुखु फोरमायफैदों आरो बिदिनो गोबां बर' मानसिफ्रा हालाय हाफाय जानायखौ नुनानै बिदिनो गोबां बर'नि दा जेसेबांखिनि दङ जों बिटिआर हालामावहाय बिदिनो गोबां बिदिनो दुखुखौ नुनानै बिदिनो दा गोबां पाब्लिकफ्रा दुखु फोरमायदों। जों बेजों लोगोसे नै दा मोनानि सम जाबाय, दा बिथांमोना पुलिस प्रशासना फैनानै दा बै डेड बडिखौ जाखांनो नागिरदों आरो बेजों लोगोसे आं फोरमायो गासैखौबो रायजो राजाफोरखौ जेसेबांनि बिटिआर हालामाव थानायफोरखौ जोंनि बर' रायजोफ्रा जेसेबांखिनि दा नायदों, मानो होनबा दिनै जानो हागौ सासेनि बेलायाव आरो अखानायै जानांगौ सोरबा सोरनि बेलायाव। बेनिखायनो आं खावलायो केमेरा पार्सन देखायनो थाखाय सिबिआइ तदन्त जायाखै, बेखौबो जानाय नङा, बिथांमोना बेखौबो खालामनाय नङा। नाथाय ओंखायनो जों बुंदों बे मोनसे साना फैगोन जेरावनाखि आसाम पुलिसफोरा जोंनि दाय गैयि मानसिफोरखौ गावथारबाय। बेखौ बेबादि मोनसे दिन फैगोन जेरावनाखि बेखौ तदन्त खालामनानै जाय दाय गैयि मालासिनो जाय आसाम पुलिसा दाय गैयि मानसिखौ दाय साजायनानै गावथारनानै दाय जाबसिननो नागिरदों बे पुलिसफ्राबो गनाय नङा। खिन्थु बिथांमोनाबो सास्ति मोनगोन। बे मोनसे सम फैगोन, बे मोनसे सम फैगोन। ओंखायनो दिनै मन्जु मोसाहारिजों दिनै जादों, गाबोन समफोर नोंजोंबो जानो हागौ, आंजोंबो जानो हागौ। दिनै बर'जों जादों, गाबोन आदिबासिजों जागोन, समफोर मुसलमानजों जागोन। ओंखायनो मन्जु मोसाहारिया सासे बिहामजो, साथाम गथ'नि बिमा आरो बिथाङा फिसाया दिनै गावथार जाबाय दाय साजायनानै। बिथांजों जों सबबो गसंफानो नांगौ। बर'नि बिसां माहारियारि आफाद बे फैनानै बिथांजों गसंफानांगौ आरो दसे समनि उनावनो जों नुगोन बे जुदि डिम्बिसार मोसाहारिब्ला आसाम सरकारा बिथांमोननो थांनानै थानायनि राहा होनो नांगौ, न'खरा थांना थानायनि राहा होनांगौ। साथाम फिसाला दङ आरो बिनिफ्राय बयनिफ्राय देरसिन जाय पुलिसा सिनायामालासिनो किनाराम बर' होननानै डिम्बिसारखौ गावथारबाय, बे पुलिसा जाहाथे बयनिफ्राय देरसिन साजा मोननो नांगौ, बेखौ जों लुबैयो। दाय गैयि मानसिखौ मानो गावथारनो मोनखो? ओंखायनो जों बेनिफ्राय डिमान्ड। पुलिस प्रशासना रायजो राजानिफ्राय सोङो हौवा रायजोनि हायाव माबायदि सासे बिथांखौ फेक एनकाउन्टार खालामनानै गुबुन जायगानि मानसिखौ बेयाव माबोरै फैनो हाखो, बेनि बेलायाव मा बुंनो सानो सारा? बे प्रि प्लान पुलिसफोरनि बे लिरखानानै लानाय प्रि प्लान मोनसे बे मार्डार, प्रि प्लान बे मार्डार। मानो होनोब्ला पुलिसा बोरै किनारामनि जायगायाव बोरै डिम्बिसारखौ गावथारनो मोनखो आरो डिम्बिसारनि न'खरनो गथाया मालासिनो बेलेग न'खरनो गथायबाय आरो खोनानो मोन्दों जायनो गथायदोंमोन बिथांमोना दा खारनानै दं होननानै जों खोनानो मोन्दों। ओंखायनो बे पुलिसनि बे मोनसे प्रि प्लान आरो जोंनि हारिखौ दाय गैयि मानसिफोरखौ बिदि गावथारबाय थानायाव दैजनिबो मोनसे सिमा दङ। दिनै बर' हारिया दैजआव गैला, दैजनिबो मोनसे सिमा दं। बर'आ जुदि दैजनिफ्राय जुदि दैजआ मोनसे सिमा दं, दा दिनै दैजनिफ्राय बारबाय क'क्राझार, चिरां, उदालगुरि गावथारगासिनो दङ। बेखौ खिन्थु दैज खालामनाय नङा। आसाम पुलिसा जोंखौ बेंनो थाखायसो जोंनि संख्रि फानलु बायनाय फैसाया बिथांमोना दरमा मोनो 50,000 60,000। बे दरमाया जोंनि आइ आफानि गोलोमदैनिफ्राय थांनाय फैसा, टेक्सनि थांनाय फैसा। गुवाहाटीनिफ्राय थिनहरो उदालगुरियाव, बाक्सायाव जोंखौ नेनो थाखायसो, जोंखौ गावथारनो थाखाय नङा। दे आर दा सार्भेन्ट, आसाम पुलिस आर दा सार्भेन्ट अफ दा अर। बिसोर जोंनि सार्भेन्टसो, बिसोर जोंखौ दिनै दाय साजायना गावथारनो मोननाय नङा। ओंखायनो जोंनिफ्राय डिमान्ड, जाय पुलिसफोरा दाय गैयै डिम्बिसारखौ गावथारदों बे पुलिसा साजा मोननो नांगौ। बिनिफ्राय जुदि डिम्बिसार मोसाहारिब्ला दसे समनि उनाव मिथिगोन डिम्बिसार मोसाहारिनि बिसि मन्जु मोसाहारि आरो बिथांनि न'खरनो थांनानै थानो हानायनि थाखाय राहा खालामना होनांगौ। दा मोननै गामिखौहाय जोबोद अलखदाव खोख्लैबाय। जेरै नलबारि, नलबारियावबो बिदिनो गुबुननि न'आव थांनानै इनकाउन्टार खालामबाय। बेजों लोगोसे आरो बेराफारसे गुबुननि गामियाव फैनानै फबना गालांबाय। दिनै मोननै गामिखौ अलखदाव खोख्लैनानै अहान्थि खालामबाय। बेनि बेलायाव सार मा बुंनो सानो? आं मोनसेल' खावलायनो सानो, बे उदालगुरि पुलिसनि भुल। उदालगुरि पुलिसनि बिथांमोना साजायनाय। बेयाव जोंहा नैबे गामिजों बै गामिजों रायजो राजाजों दावराव दावसि जानांगौ, सन्देह खालामलायनांगौ होननानै रावबो साननो नाङा।
जों ज' थानो नांगोन अलखद समाव मिलायनानै थानो नांगोन जों जखायसेल' बर'फोर जों ज' थानो नांगोन बै गामियाव खालामदों बे गामियाव खालामफैदों होननानै गावजों गाव जोङो नांलायनो नाङा खमलायनो नाङा जों सान्थि भाबे थानो नांगोन आरो बेखौ रागाजों नङा मेलेमजोंसो जुजिनांगोन मेलेमजों जुजिनांगोन मुन्जु मोसाहारिजों जों गसंफानो नांगोन ओंखायनो आं खावलायो बै गामिजों होननानै दावराव जानो नाङा बे पुलिसासो बिथांमोना प्रि प्लान खालामनानै बै गामिनिफ्राय बै गामियाव लांदों पुलिसफोरा जोंखौ गावजों गाव नांलायनो नाजायो नाथाय जों गावजों गाव नांलायोब्ला परिस्थितिया बारा गाज्रि जागोन गावजों गाव नांलायोब्ला पुलिसफोरा गगोन जाय दाय गोनां पुलिस दाय गैयै मानसिखौ गावथारनाय बे पुलिसफोरा जोंनिफ्राय गलांगोन ओंखायनो जोङो रायजो राजाखौ आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायनो सानो जों बै गामि होननानै दाय होलायलायनानै बै गामिजों बै गामि जोङो सन्देह खालामनाङा नांलायनो थाखाय जोङो बेबायदि साननो नाङा ओंखायनो जोङो रायजो राजाया जियानो जाथों मानो बे दाय गैया नाथाय बे पुलिसा दाय दं बिथांमोनहा प्रि प्लान खालामनानै बेखौ गावथारदों आरो जों दा खोनानो मोनबाय बेयावहाय दा जिखिनि बेयावहाय डेड बडिखौ नायगोन न'खरनि सानै बिगुमायाल' नायनो मोनगोन होनना बुंदों दा बेनि बेलायावहाय जुदि प्रपार इनभेस्टिगेसन जायाबा सारा सासे गोख्रों लिडार जानानै मा बुंनो सानो अबे भारतनि संबिधानाव आयेन दङ बेखौ पुलिसा जोंनो फोरमायनानै हो आसामनि चिफ मिनिस्टारा जोंनो फोरमायनानै हो अबाव आयेन दङ गावनि न'खरनि मानसिखौ गावथारखांनायनि उनाव डेड बडिखौ नायनो मोना अबे भारतनि आयेन दं बेसे आर्टिकेलाव बेसे दफायाव जोंनो फोरमायनानै हो आरो न'खरनि मानसिया गावनि आंगो मानसिया गावथारजाबाय दाय गैयै मानसिया गावथारजाबाय बे डेड बडिखौबो मोना नायनोनो मोना सासेल' नुगोन सानैल' नुगोन बोरै सासेल' सानै नुगोन साफ्रोमबो मानसिया नुनो नांगोन रायजो राजानो देखायनो नांगोन रायजो राजाखौ दोनखुमानानै खामानि मावनो नागिरनाय बे उदालगुरि पुलिसा दायनिगिरि जागोन खिन्थु रायजो राजानि मेगनाव बाला सारनानै खामानि मावनो सानदोंब्ला रायजो राजाखौ दोनखुमानानै मावनो सानदोंब्ला बेनि गोथै देहाखौ बिथांनि बिसि बिथांनि न'खर आरो बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोननि गामिनि रायजो राजाया नुनो नांगोन आरो बेयाव मोनसे सिस्टेम दङ डेड बडिखौ बेनिफ्राय मोनलांखांनायनि उनाव बिथांमोना न'खराव मोनसे नियम कानुन दङ निति दङ रिति दङ बेखौ जों पालन खालामनांगोन ओंखायनो रायजो राजाखौ लाखुमानानै खामानि मावनो सानोब्ला आसामनि पुलिसफोरा बेनि जगरिया जागोन बिनि उनाव मा जाथाय जानो हागौ बेखौ आसाम पुलिसफोरा माब्लाबाबो कन्ट्रल खालामनो हानाय नङा उदालगुरि पुलिसा कन्ट्रल खालामनो हानाय नङा बिनि उनाव जुदि माबा मोनसे जाथाय जायोब्ला उदालगुरि पुलिसा बेखौ दायथ'खौ लानांगोन जों बुंनांगोन होनबा जोंनिहा गोजोन सरकार फैबाय ओमफ्राय जोंनि ओरैबायदि सरकार माने जों मोजां मोनदोंमोन बिटिआरआवहाय माने गोजोन थासारि फैबाय माखासे खामानिफोरा जोंहा सेस एट जेट जाबाय होनना सानदोंमोन जोंनि दिनै बे गावनि न'खरावहा गावनि जायगायावहा मानो बेबायदि जाबाय थाखो मानो एनकाउन्टार जाबाय थाखो ओमफ्राय प्रमद बर'आ मा बुंनो नागिरदों बेयावलाय ओमफ्राय सोरबा हिमन्त बिश्वआ मा बुंनो नागिरदों बेयावलाय मा जाखो बिसोरलाय खालि एनकाउन्टार खालि बर'ल' जायो नामा जोंनि 1500नि बांसिन थैलांबाय जोङो बड'लेण्ड सोमावसारनानै बिसोरनिबो जेबो दाबो न्याय मोनाखै ओमफ्राय मा समाव न्याय मोनगोन माब्ला जोंनो उद्धार होगोन जोंखौ माब्ला माबा खालामगोन बर'नि समाजखौ माब्ला जों समाज मोजां दैदेनगोन बेयाव जेब्ला बे डेड बडिखौ फबदोंमोन बिथांमोनखौ रायजोफोरखौ सोरखौबा लिंदोंमोन रावखौबो लेङाखै बिसोरो सिरि सिरि लाबोनानै इयावहा फबफैदो ओमफ्राय आंथ' बेबायदि दै गरम फबनो हाया मानो होनबा बे समाजनि हा सोरनिबा थैनायनि फबनांगौबा जोंनो पारमिसन नांगौ माने जों पारमिसन लागोन सोरबाखौ जोंखौ सोंनांगोन जों सासे समाजारि मानसि बेवहाय जोंनि बे जायगायावनो जों जोनोम मोननाय बे जायगायावनो जों बे हाखौ अनथावथावै जों लाखिनानै दोनदो दिनै बे हाया जुदि रायजोनिब्ला बे खिनाराम लेनि न'खरनि मानसिया बे हायाव माबोरै बेबायदि डेड बडिखौ फबनो हाखो ओमफ्राय बिसोरो जोंखौ सोङालासिनो रावखौबो जेबो बुङालासिनो बिसोरो डाइरेक्टनो थोंजोङै लाबोनानै हराव फबनानै फैदो जों बेखौ जेबो मिथियासै दा नोंथाङा बेनि बेलायाव मा बुंनो सानो बे सोरनि पलिसि रायजोनि पलिसि ना बियो पुलिस प्रशासननि पलिसि बेखौथ' जों डाइरेक्टनो पुलिसनि प्रशासननिसो पुलिस होनना सानगोन मानो होनबा बिनि डेड बडिया बेवहा मोनफैनाया जे नकल जाबाय बेथ' थारैनो नकल जानाङामोन बे जुदि केनारामनि गोथैस' आं दा नायबासो माखासे बाथ्राखौ बुंबोसिगोन मानो होनबा बे डेड बडिया जोंनि केनाराम बसुमतारी नङा आंनि फिसाला आंनि फिसाला असे फिसाला आंनि फिसाला जोंहानि न'खरनिनो बा जों बिनि थाखाय दुखुनांथावना मानो होनबा जोङो सानफ्रोमबो बे आंखौ दादि होननानै माथो होबाय थायोमोन ओमफ्राय जिखि जाया मानसिया जोनोम लानायनिफ्राय थैनायसिम माबा मोनसे गोरोन्थि एबा माबा मोनसे मावखायो बेयावहा इनकाउन्टार खालामनायनि जेबो मोन्थाय गैयामोन आं दादि आच्चा नोंथाङा बेनि बिक्ति जानानै नोंथाङा आगे पिछे बेनि थाखाय मा बुंनो सानो जाहाथे बेफोरबायदि दाजाबावथों बेबायदिखौलाय आं मा बुंगोन मानो होनबा बे जा बापुआ बिदिनो मोनसे मोननै बिदि खामानिखौ जों मावनायखौ खोनायो थेवब्लाबो जोंनि फिसामोन ना ओमफ्राय बेखौ जुदि थैयाखै होननानै दिनै गुबुन सासेखौ थैनाय होननानै बेबायदि रेकर्ड मोनदों दा बेनि डेड बडिखौ जों नायथारगोन माने मा बुंगोन ओमफ्राय जों बेबायदिखौ नेबाय थाथ'आ जों गासै